Suhen se pon mana bolong khane bagai. Jodoh koi na ya fakram na bagai. Omoni pore. Dai sinaro pai bal pore no. Ang koi na Ker kubui kethar. Cini Baba Goria, Omo Taino जों आगेनि सिमेन्ट जों सुरि लायो खुलुमलाय फेमानि बुइसर बाय सेनानि गोजाराव जों देबरमानि हदानि बंशानि हिंगे जों 7 दिन यागुलो जों गोरिया मताइनो याकुंसु तक्ति बाय याकुंसुरिवै जों तिनि बिदाय दिवो ते गोबां कम्युनिटिनि हिंगे बाक्साबा Pula bosan di dina no Goria rupalalayo. Jatuh no cini tipra sarap, cini Baba Goria no cing palalayo bosak mas ni pula digin simi. Omah no, tini nogo kering tok tibe baksa ba mutai kelayo baksa ba tok rathalayo omah ke cing palalayo. Abo cini tipra sani snimum eba cini riti. Abon bagai. Ang awal sana mo sungguh, cini jod to fanir kaisa snimung eba, cini mani jangai matai ini temu. Seng tipara sarap, agi ini simino, Goria matai na seng palele paleyo, tabu palele temu. Ang Jepuru college Coimbatore tangpuru. Ada kebangma bunyi tu kan baru bertemu azagwo Tamil rock te Kerala ni baru bisi banggo baru ni zagwo Kerala wang numani hingke Christian Muslim Hindu baru dor mono bisi ada kebangkok tunggu baru jotono Malayali jotono Keralian Malayali ya baru Malayali bo Christian tunggu Malayali bo Hindu tunggu Malayali bo Muslim tunggu ya Jepur bang festival berkai baru jotono janjani mataina mani layo ya khoroste baru memang bisi tu baru jani dor mono ketham khalai narku ama hakino जों चिनि तिपार सरगो चिनि सिमुनो जों मोथाङै नारनान बागै चिनि कालचार नो जों मोथाङै नारनान बागै नों आं जतन सागमा थालायनाय जों साइमानो गोरिया मताय बो स्टेट अफ काइजाक ini singkang kai जों सारा इंडिया गुरी नेगे जों रुतुगी मानो त्रिपुरा हावो त्रिपुरा सारो गोरिया माताय खायो हम हाइनो केरला रगबो ओणम फेस्टिवल बरो खलायजों kai केरला वो केरलियन हिंदू रग एबा मालयाली हिंदू रग खलायो हम हाइनो तामिलनाडु वो पोंगल के तामिल हिंदू रगनि फेमस फेस्टिवल पोंगल बो जागा खलायजों kai Tamil ni Tamilo Pongal Festival no palayu. Abono jotoni jani kaya Srimung kotor. Ama hageno chumbo chini dofani chini jot tipara saro. Chini Goria terno jotono borom lai seng mathangai narna nango tangai himale chini Srimung chini borom chini hani eba chini dofani chini raidate jeng Baba Goria no jeng khulum layu. Abon bagai जों जे सातो पापा नोंथों सांनि स्नि मुङा मोथाङै नारना हंखाय जों कालचार न मोथाङै नारना नांनाय चिनि कानमुं चिनि चामा थिबार रिगनाय चिनि कसमपालिनि रिसा कसाकपालिनि रिसा अमा हायरो बेबा ताबुक जों नगो चिं खुद्रुग्र सुन्दुग्र गोबां मा अमा चिनि आगिनि श्री सिटिनि जे चिनि स्नि मुं कतर आबोनो जों ताबुक नगर जों मोथाङै नारना नांगौ Abon bagai ang belekeno saksano khatungu ang khorosat tiparasangai tang hinge sini mongka jeng belai no chini
kotor naidi chini kok borok kok thairok busuk sikhna to tabok जों नायनो थांगे बुफांनि नायनो थांगे जों गोबां मा कक न जे बेरेम के जों सालायो बोलाय बोथाय बबार बोखोरै बेदेक बुसुक बकं आमागे जों बस खोनातो थां हेबा पबनि दफानि कक रगले अमा हायरक जों नुजागिया अमनो चिनि कायसा चिनि तिपारासा एबा चिनि ककबरो ककनि एबा चिनि कल्चरनि एबा चिनि दफानि कायसा श्रीमुं गतर ग अ श्रीमुं गतरं जों मोथाङै नारना हिगे चिनि सिजां नगजारबो चिनि दफानि जे सायमा एरनो फोरोंना नांनाय जे सोलोंनायमोन बिसुंथि रोंलायमोन बिसुंथि जों फोरोंलायनाय ग आवन बिसुंथि जों चिनि गरिया तेरबो जों जत्त लुकुरग न तिपरा सांगै जों चिनि बाबा गरियानि जे साल पाले लायै चिनि मकुमो हुकुमनो जों मोथाङै नारना नांनाय तै थाइजों चिनि बरगना सायथांमोनि बेसि ब्रुम ब्रुम सुबालायो चिनि अ प्रोग्रामनि बागै आं खाख्लायो तागलाय जों जरा मायनि ngै बागै फानाव जों कम्युनिकेशन गेप मुलाय क्या फेबा फाइने बिसिन सिमिले जों बो हायनो गाहाम खोरों खायै जों जत्त चुबालाय जों बसकांगो प्रोग्राम नायथो खलाय जों तलांलायने हिंगे अबन सानामुसुंगो दिनि जे अ प्रोग्राम बो जे सा तिप्राहानि बुसा जों बिसि ब्रुम ब्रुम गरिया पालेलायो फेबा थाजिं तिनि चिनि बरंगनां साइ थांमनि कक बेले नांमानि जों तिरक चिनि दफानि मुकुमुर गोमावै एबा सकमल जागै थांगा फेबा चिनि दफानि मुकुमुर मोथांनानै साबो आबो जों साकसांनो जों बेलेखने रुतुगैनानै नांनाय जों डे बाय डे जों मर्डान नङै थाङो फेबा जों सोलायलायो जों अबन मुथिनानै नांनाय गोजामनो खिबिवै गोतालङै मानिया फेबा चिनि तमान खिबिवै जों बयनिनो सायै जों कुन दिनो सांनि सिनि मुंनो सिनि जागे मानिया बाहायगायलाय थांगा जों सायमिया जों 24 বছর খাইতানি কোনো জায়গা লেঙ্গ কোনো জায়গা গিরিব অবহাইগাইছেন খাইমাং তাকলাই 24 বছর ইয়াফরি বারো ফাইয়া অবতে অবহাইন চিনি জরাব থাংলে চিনি লগি সম কমারে গঙ্গ কারণ চিনিও काचरेल न मोथां तनिनानि बागै जों साइथगो जों बिसि बुरुम न खायनानि बागै चिनि गरिया न जों रामसगो चिनि नेक्स्ट जेनेरेशन न चिनि ओ काचरेल न बुसांगत लांथानानि बागै कारण जों साइमानो चिनि तिफ्रासानि मुकुमुर तुरुक कमाय थां मैगा अबनि बागै जों गरिया नि मददयै चिनि नेक्स्ट जेनेरेशन संनो जों मुइतु खालायनानै अबनो चिनि একটা লক্ষ্য हाइबनो जों 24 বছর टंका बा कोनो जगह सक्सेस जों कोन जगह गैया अमबागै कयनाय चिनि आगामी प्रजन्मनो चिनि गरियानो तेबो बं बुसांगत लांथानानि बागै जों जतनो खाबाक्सा मांनाय जतनो याफ्रि थांजांगै बुसांग तेबो सिनम अनुष्ठान कटर खायनानि बागै सिनम किन्तु राज्य सिकिउरिटी मानजाक हाइबनो चिनि जातिनि इंगैदा এই তে তাবো কুলুতম অবশ্যই সাইমিয়া जों 10 থেকে 12 বছর एडिसिनि হইতে চেকनि মাধ্যমে 15 থেকে 20 হাজার জুনালো ভাইও কিন্তু 2-3 বছরনি তাঙै যে কমাই थांगा অবশ্যই সাইমালিয়া जों मुइतु खायनाय गरिखा अबने बागैनो जों खाखायो चिनि गयातेर कमिटि चिनि कालचारेल कमाय थांगा अबन बागैनो जों चिनि ओजे साइजरक जों मायां थांगा अबने बागै जों कयनाय जारा चिनि
नारवाय अक्राम फाइनाय तै सिनि जारा अराव नायनाय फाइनाय जों सहजिदा खायनि आगामी दिनाव सिनि मनो तेबो जों नायसो गायदा थां थांमानो तेबो ग्राक दा खायमानो सिनि नेक्स्ट जेनेरेशन नो जों तेसा गदाल खायबं नो फान्दारि मानो अबनो जों आपनि संथानि जतन फाननायाव बा लगिसानो आं ते बिसि साननाया सिनाव नारवाय अग्रा दङ बिनथानि 20 तारिख खोनानाय आं कयनायावनो आगामी दिनाव सिनेम 24 तम दाख्लै खालिकै फाइनाय 25 तम अ 25 तम गइया तेन तेबो क्राकाइति साबै तेबो नायथकदा खाइमानो आपुनि संजत संग सहजुदा मा खाइनाय हाइनो हाय तैसा जतनना हामबाय खाकाजां या फरै आनि कक जे सामुं अरन मोथाक्का जतना हामबाय